खुलुमबाय स्टुडिअ आं राजीव बसुमतारी नै नं दतमा विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारिनि सायाव गाग्लोबनाय नंगौ बे समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नै नं दतमा विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारिनि गारिखौ दुथां सुबुंफ्रा सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफ्रा अन्थाइजों खुबैनानै बेबायदि लाइट आरो ग्लासखौ सिमफायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारि बिथाङा मोनाबिलि समाव शान्ति एबा गोजोनै रायजो राजाफोरनि सायाव थांनानै एबा खाथियाव थांनानै रायजो राजानि मदद बिनो थाखाय बेबायदि थांबाय थानाय समावनो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफ्रा दतमा विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारिनि बे इन'भा गारिखौ बेबायदि अन्थाइजों खुबैनानै सिमफायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बिटिसिनि दाब दाब जायगा आरो दाब दाब विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथिफोरनि सायाव जाबायदि गाज्रि गाग्लोबनाय गारि बुख्रुबनाय गारि खुबैख्रेबनाय बेफोरबायदि जाथाय जानायजों लोगोसे दतमा विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारिनि सायावबो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा बेबायदि गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे जाथायखौ लानानै क'क्राझार पुलिस बिफाना सं दाननायजों लोगोसे राजु कुमार नार्जारि बिथांनि मददगिरिफोरा थाबैनो बे दायनिगिरिखौ हमनानै आयेन बायदियै साजा होनो थाखाय बे समाव खावलायनायखौ नुनो मोननाय जादों जेराव गोबां बेफोरबायदि इउपिपिएलनि बिजाथि आरो इउपिपिएलनि मददगिरिफोरखौ बेफोरबायदि गाज्रि गाग्लोबनायखौ बिटिसि ओनसोलाव नुनो मोननाय जादों। थारैनो बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थियारि गेजेराव साननैल'सै थामहिनबा फैगौ 9 एप्रिल खालाराव रायजोनि 122 विधानसभा बियाबाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं। नाथाय रायजोआव गुबुन गुबुन ओनसोलाव जानायजों लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलावबो बिसायख'थिनि दुंहाव थासारि उदालगुरि बाक्सा क'क्राझार बायदि बायदि विधानसभा बियाबफोराव गोबां बेफोरबायदि गाग्लोबलायनाय जाथायखौ जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया नोंथांमोना नायलांदों राजु कुमार नार्जारिनि जा इन'भा गारिनि सायाव गाग्लोबदों सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा माखासे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मददगिरिफ्रा बेफोरबायदि खालामदों होननानै बे समाव अजद दैखांदों आरो बे समाव पुलिस बिफाननोबो बे जाथायनि सायाव राजु कुमार नार्जारि बिथांनि मददगिरिफोरा बे समाव एजाहार एबा एफआइआर होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नोंथांमोना नायलांदों माबोरै नोंथांमोना अन्थाइजों खुबैख्रेबदों ग्लास इन्डिकेटर बायदि बायदि लाइटफोरखौ नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलिखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो। दानि बावैसो जोंहा मानगोनां इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बा दतमानि 2 नं दतमा गोदान समस्ति जि बानायनाय जादोंमोन मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय समाव 2 नं दतमा बिनि केन्डिडेट जोंहा मानबिराद राजु कुमार नार्जारि सारनि गारिखौ रामफलबिल मार्केटआव अन्थाइ खुबैनानै नैबेबायदि हालत खालामदों। आं दंमोन खुद बेवहाय आरो बिसोरो खमावबो 5 जन 6 जनसो जागौमोन। बलेर' गंसे स्टार्ट खालामखाना दंखायोमोन अन्थाइ खुबैदों जोंनि मोदोमावबो नांसिगौमोन आरो बिनि गेजेराव आं बिथांमोनजों रायलायनोबो थांदोंमोन। बिसोरो ओरैबायदि नारा नाथा खालामदों बुनो मानो ओरैबायदि खालामनो होसोदों एकदमबारे गारिया जेब्ला जोङो मानव गेदेर राजु कुमार नार्जारि सार बिथाङा बै भायलेन्सखौ इगनर खालामनो थाखाय बिथाङा बै जायगानिफ्राय मिटिं प्लेसनिफ्राय जानगारनो गोनां जालायलायदों। जुदि बिथाङा अर्डार होनायमोनब्ला जोंनि बिसिनाव मा दंमोन जोंनियाव बांसिन मानसि दंमोन जोंनाव खमावबो बिराद गारि बुरजा दंमोन नाथाय बे गारिफोरा जों फैजोबदों। जुदि बे गारियाव गंसे गारियाव नोंथांमोना खैजन मानसि गाखोनो हायो नोंथांमोना मिथिखागौ। बे गारि 6टा गारि 7टा गारिनि मानसिफोरखौ जुदि दैथायहरनायमोनबा बे 6 जन 7 जना मा जागौमोन देलाय। मानगोनां राजु कुमार नार्जारि सारनि थाखाय दिनैहाय बिराद गिदिर भायलेन्सनिफ्राय बासिबाय आरो माने भायलेन्स जानो गोनां दावराव दावसि जानो गोनांनिफ्राय बासिबाय आरो दिनैहाय। नायदो अन्थाइया बेयाव फिंगारप्रिन्टखौ मोननो हागोन आरो ना नायदो माबायदि एकदम सासे केन्डिडेटखौ बेबायदि एटेक खालामनो नागिरनाय बेसेबां दुंहाव थासारि नायदो। बेबायदि खालामनो नाङा हामा। नोंथांमोनहा सरकार दङ 5 बोसोर नोंथांमोना रान खालामनो हागोन बोसोरसेयानो जायाखै थाखा फैसा दङ इसेबां बिदि थानानैबो 28टाबो सिट थानानैबो दिनै नोंसोरो एमएलए बोसोरसे जायैयावनो नोंथांमोना जे गिनो गोनां जालायनाय बे दिनै एग्जाम्पल नुबाय आरो ना। आं खुद दिनै प्रेक्टिकेलि मोनदांदों आरो ना नोंथांमोननि बेबायदि आखल आखुखौ बेबायदि खालामनो नाङा। आं गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमो। नोंथांमोनहा मोजां खामानि माव देरहानो लुबैदोंब्ला नाखि बेबायदि दावराव नाखि बिदि मा होनो गारि बुख्रुबनो नागिरनाय मानसि बुनो नागिरनाय बेबायदिजों
देरहानो नाजानो नाङा नोंसोरो हो नोंथांमोना आरो बियो जोंनि दतमा मानगोनां राजु कुमार नार्जारि सारनि समस्ति जाय बिजाथि बिथाङा मोनसे जायगायाव थांदोंमोन बेनो जाबाय रामफलबिल मार्केट सेन्टार आं दहायनो खोन्थाखाबाय बे रामफलबिलावनो जादों आरो बेखौनो बुंबाय आङो रायजो राजाफोरनिसिम बे मोनसे मेसेज आरो जाय मानसिफ्रा दिनै बेबायदि खालामदों बिथांमोनाबो एसे सान आरो खेबसे आरो सानबाव गावजों गाव बिदा फंबाय मानो नांलाय खमलाय खालामलायनांगौ मोजां खामानि मावनानै भट ला हो नोंथांमोनाव 4 बोसोर दंबावो सरकारा हो सरकार थासेयावबो बेबायदि दुम दाखा खालामनानै भट लानो नागिरलायोबा बोरै जागोनलै बाबुमोन आं बुङा दै बारा बास बेखौल' बुंगोन आं नोंथांमोनखौ आरो बांद्राय बुंबावबाथ' नोंथांमोना सेटेप जाखागोन आं बुंनाया बन्द जादों मिथिबायना खिन्थु बेबायदि खालामबाय थायोब्ला ना एकदमबारे केमेराखौ लानानै नोंसिनि खोमा मेगन गन्थं हाथायाव एम्फौ दंना गैया बेखौबो खेबगोन आं मिथिबाय खुलुमबाय थेंक इउ स' माच